Hello लोगोफोर वेलकाम टू माय न्यू ब्लॉग सो गाइस दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने जोंहा दिनै न'आवहाय बिदिनो आलासि फैनो नागिरदों आरोखि साब्रै साबासोहाय बारा गोजाननि आलासि नङा आरोखि ना बेनिफ्राय दा आङो आश्रम बाजारावहाय माने खरस लायनो थांगासिनो दङ मा बायो नोंथांमोनहा नायलांदो दिनैनि भिडिअखौहाय ओमफ्राय नोंथांमोनहा जाय भिडिअखौ नायो अननानै फुल नायो आरोखि ना फुल नायैनि थाखायनो भिडिअआ भिउसआनो फैया दा माने दा दिनैनि भिडिअखौ नायलांदो साइकेलजों होलांसै लोगोफोरजों दा बाजाराव सफैबाय आरोखि अमा बायनो नागिरदों नै फानग्राया ओइ अमाया नोंसिनिमोन जोंनि नै गामिनि जोबखा आरोखि ना फायखारिफ्रा ओइ नोंहा माजों जाहैनांगौ माजों जाहैनांगौ नोंहा नारजिजों ओमफ्राय अमा बासि होग्राया नै आसलसो ओरैनो हरलाय बेखौ बासि होनोसै आरोखि दा ओमफ्राय माने अमाल' नङा मेरला नाबो बायनांगौ ओमफ्राय मैगं थाइगं बायनांगौ दा आधा केजि लाबाय आरोखि ना बेनिफ्राय नै जोंना बिथाङा ओइ मा लानो नागिरदों नोंलाय हाफ पेन्ट एक्स थाखा कम्पानि हाफ पेन्ट लानो नागिरदों नै माबायदि बासिदो रायजोफोर आं दा माने बाजार सिङाव हाबफैबाय आरोना सासेया ड्रेस बासिबाबो बासिख'नो हायाखैना आरोना ओमफ्राय आं हारसिंसो होबोबाय अ सरि सापात लानांगौ सापात नै सापात लाखांनानै नै बेवहाय आलु पियास लानोसै आरोखि ना बाजै मा लाखो आलु बायदों सामब्राम बायदों दे बरिया औ आंबो लानो नागिरदों बेखौनो संसार जानायनि आयं दे आलु हरदो पियास हरदो रायजोफोर आं दा ना लाखांबाय आरोखि ना ओमफ्राय नैबे आसलनि दखानावहाय हाबनो नागिरदों आरोना आङो ओरै बाजारनि ओरै लामा सिङावहाय मा खालामदों आसलफ्रा नै दखानदारफ्रा मा खालामदों मा बुस्थु मोनोब्रा माथो जिरायग्रा फावथेन कलम बायदिसिनासो मोनजोबो आसलसो दा खरस खालामखांबाय न'आव ब्लडसै टाइम गैला लिंहरगासिनो दङ फाइनालि आङो दा न'आव सफैबाय लोगोफोर नै ना सायनोसै नाखौहाय माने बिमाया मावख'नो हाया जादों आरोना बिमाया मा खालामखोथाय जिखुनु जाया र' एसे देखायग्रोनां लागावनो अगदाब मोननाय होख्लायगासिनो थाब जागोन आरोना आलासिफ्रा थाब मोनजासिगोन नङाबा दाबो नाखौनो सायाखै माखौबो सायाखै ओमफ्राय नै बेदर थफ्लाखौहाय दोनथ'बाय आरोना ओमफ्राय नाया माब्रैल' नुदोंहाय गिदिरलै मिथिबायना लोगोफोर माने बेनो 10 जनसो मानसि जाजागोन आरोना दा सायनानै लागोनसै नाखौ आलासिया जोंना सफैबाय मेथाइ जादों ओरैथिंबो नै बिहामजोफोरसो जायो दा दिखिया जुलिनि ओमफ्राय नैबेहा गाइखेर होफैदों आब'हा साब्रै गासै साब्रै आलासिया ओमफ्राय नैबेहा जाया आब'आ लाजि गुसुथार आंखौ आबौ जायोना बेहा ओंखायनो लाजिनो बिबौ जानायखाय देनां आबैखौबो लाजिगोन नामा नोङो आंनि आबैखौ ओमफ्राय नै जोंहा लागाव उखुन्दै खुजोबनाय दालि रुदों नैबेवहाय अमा एवो ना एवो बिमा संनायखौनो खेबसै बिसिबो संनायखौ माला खेबनो मोननो देनां हिनजाव लाबासो खेबनो मोनगोन आरोना जोंना आलासिया ओंखाम जाहांबाय आरोना ओमफ्राय नैस्रानि हायाव जाबाय बिहामजोफ्रा नानि ओइ नानि जादो दे आबै जानोसै आंहा फिसौ मोनबाय दानो आरो बिहामजोफोरबो मोनबाय मा होनबावनो आरोना जामादैबो ओमफ्राय मारै होननांगौथाय उन्दै बैसोआवनो होननाय सानसे ओंख्रिफ्रा आलु अमा ओमफ्राय मैथा ना ओमफ्राय दालि जहल गैला जोब्बाय बेनो फोरजों दा नै आलासि नानिजों आंजोंहाय जोंनि फुख्रि नायदों आरोना जोंनि बारि बियो माबायदि जोंना फुख्रिया लाजिबावबाय आंखौ आबौसो जायो बियो आबौ देनांहाय आंनि हिनजावखौहाय आबै जागोन आबै होनगोन ना होना नों
इस इस ओमफ्राय माखासेया जिरायगासिनो दं आरोना थांसै फाथै होथेबा फाथै लाबावबाय नै नङा आलासि मा मा मोनबोखो नोंहालाय बिराद खरा खरा होनखायो आयौ मा मा मोनबोखो आदसा दा नै जाखांनानै खिफि बेन्दों इसोर गाज्रि गोथाव नाथुर गोरानजों आलु नेरसिंजों आदसा बरिया ओंखाम जाखांनानै जिरायना दं आरोना नोंसोर सानैया सानजाथिंसो नैबेहा ढेकियाजुलिनि जोंना आइया माने गरेस्वर लागोनि नैबेहा गवालपारानि दतमा गयबारि टु गवालपारा होननायसो आंना गवालपारा गुमैयासो गवालपारानि नङा आंहा दतमा गयबारि दतमा गयबारि आं ओमफ्राय गवालपारायाव हाबा जाहैदों गरमथार आलासिया थांसिगोन जेवसि सिख्ला देरबाबो देनां फैनांगौ न' जोमग्राया मैला जाजोब्बाय आरो आलासिफ्रा दा थांसिगोन आरोना नोंखौबो एसे लानांगौ मोसानानै देखायदो दे सिलुरा सिलुराया जाया बिदिबा एसे नांगोरगौ एसे लोंनांगौ जाया बैसागुआव देन्जार मोसादोंमोन आरोना औ नानि बाय बाय भिडिअआ बारा गोलाव माबा जायासै ना ओंखायनो खेबदेरबाय आङो नैना नै स्किमाव खामानि मावहैनानै मारै होनदोंमोनलाय स्किमाव नङाब्रा ओरैनो सोंबाय माबायाव गाखोनाङा खुन्थियाव गाखोनाङा नामा खोनायासैलै गाखोनांगौ आयदा लोगोफोर नै मा होनोमोनलाय इन्दि एम्फौ नायनानै लादो माबायदि आजां गाजां बुरजा जा गिदिर गिदिर आरोना ओमफ्राय बियो जेब्ला फिथोब थोबगोन अब्ला एसे बिनिफ्राय फिसासिन जागोन आरोना बिदियावनो जाजानायबासोमोन बियो खथ्थ' बुरजा गिदिर गिदिर जागौमोन ओमफ्राय दा बेखौहाय फिसिनायावबो खस्थ' बिरादनो माने नैबे बिलाइखौहाय नागिरनानै होबाय थानांगौ आरो इन्दि बिलाइया नै दोनफैखाजोबदों गाहायावनो दंखाजोबो ओमफ्राय ओरैथिंबो दङ नै दा नैबेखौ जाखांबाथाय आरो बेखौ ग्रोब होफिननांगौ जालायबाय आरोना बिदि दा माने जोंना गामियावहाय हिन्जाव बिदिनो न'फ्रावहाय माबा जायो आरोना इजि बेखौहाय खस्थ'आ ओमफ्राय बिनिफ्राय बेखौहाय नोङो फाननोबो हायो आरोना जों फैसाबो आरजिनो हायो दा बियो माने जोंहानि न' खाथिनि बाजैमोननि जाहैबाय ओमफ्राय दा बाजैया गैथ'आ आरो मालाबा मोजां र' आलदा भिडिअ खालामनानै हगारगोन आरोना दा बेखिनिखौनो खेबनानै नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर नैबे जोंनि आयं आरोना बाबानि बिदा फुरा बोरायथारबाय खानाया नै मोनजोब्बाय बेसेबां सनाव जोनोम मोननामोनलाय आयंआ खोन्थाहरदो एसे 1900 बेसेबां सन मोनलाय दाथ' 80 बोसोर जाबाय 80 बोसोर जाबाय आयौ फुरा नै बावला दे गोबाव जोरबावगोन ना आयं दाबो जेबो जायाखै थैया दानो राफोदैनो दंना बे डाक्टारफ्रा सोंदोंमोन खय बोसोर जाखो होननानै 80 बोसोर जासिगोन 80 बोसोर होमबालाय 100 बोसोर थांनो 20 बोसोरल' नांसिगौ ना थैग्रोनोसै थैया दानो थैयो नामा 20 बोसोरसिम थाबावगोन दाबि दा नै दस्राफ्राथ' बिदि जोरबावासो टाउन सहरनाथ' बिदि जोरखाबावा 80 बोसोर गाहाम जोरा 60 बोसोर जौजों हिरिजों 65 बोसोर बिदि जोरो मामालै बे कारेन्टआबो गाज्रि खालामो कारेन्ट जानाय लोंनायनि सायाव जायो खाजा बासिबो बेदरखौनो बारा जाबावासो आरो जौबो लोङा बियो बिदि जौ बेदर बारा माने जौ लोङैनि थाखाय ओमफ्राय बेदर बारा जायैनि थाखाय एसे गोबाव जोरनाय बायदि जाबाय आरोना आयंआ